एबारनि फिल्मा नोंखौनो एक्ट्रेस लानोसै सिख्ला मोजां बासि बासि सिनेमा गानोनो नै बेसरा ओंखाम उखैनानै बेरायनो हाला रानथाबजोब्बाय नै रायजोफोर शुटिंनि अमा बेदर लाबाय जाखावसैलाय दा ज्लाव ज्लावनो जोंना शुटिंनि साउन्ड सिस्टेमा दामसिजोबसै दा थांनानै लाबाय हा बेसेबांनिथो लाखो बेखौलाय 1000 सानसेयाव आदसा नै बेसराफोरा नारथा नारथि जिरायनांबाय माथो बुंबावनो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि मिस्टार बसुमतारी ब्लगाव बयखौबो खनसे बरायहरनाय जाबाय नैबे गौरां पार्कनिफ्राय गाव सिलाजोबनानै होदो भिडिअखौ नायनानै दिनै शुटिं जागासिनो जोंना सफैबाय रायजो राजा नोंथांमोन गौराङाव फार्स्ट शुट जागोन गौराङावनो लाजेनगोन दिनैनि शुटआ नै जोंना बिथां बुहुमा स्टार्टिं होबायानो नै जोंना एक्ट्रेसआ एक्टरा बेनो जोंहा डिरेक्टरा नायदो रायजोफोर दिनैना शुटिंनि बुस्थुफोरा मा मा दङ मेरलाथार बे बेग दंमोन दा नोंनिना सोरनिथाय ए नैबे जाबाय सिख्लाफोरनि एक्ट्रेस मानि बिथांमोना सेटिं खालामगासिनो जायगाखौ मा खालामगोनथाय फुजा होगोननाय खुलुमसै एसे सानैबो ज' थादो एक्टर एक्ट्रेसआ बिसोरनि मोसानायफोराबो जाहाथे मोजां जाफुंलाङो दे मोजां खोनानायनि मोजाङै बोर बि दे मा खोनादों भगबानखौनो लांबाय नोंथां नै जोंना गुबै गेन्द्रा बेनो जागायजेनबाय रायजोफोर नै एसे साउन्ड सिस्टेम ओंखाम उखैनानै जालाना नै गाइसमोन बोथिसे जाबाय आयै गोलैलायबाय गासिबो जानायाव बेस्थ' जोब नै डिरेक्टरा बै हारसिंनो बेहाय लालायसैलाय नै सिख्लाफोरबो मोसाफागोनदां एबाराव Wah, neng đâu hư bầu của neng ya? Senang kelanang. Apa lah, Apa?
Đây जायाखै Gila laislah raja barang. 1, 2, 3, go. Cinema shooting खालामलाबो Sandungan gosatar नै रायजोफोर चिं चिं अन्थाइबारियाव खामसिनोल' दुंहाव जोब्बाय सेस नायजाला दानिया बेहाय जोबथ'लायबाय नै मा होनो अन्थाइबारि देन्जारसो नायलाय गाहे गुहेबाबो बेरायलांथारगोन आं नैबे फिथाइखौ जानोसैलां ओंखाम ओंख्रि जानानै ओंखामथ' जाहोखाया डाइरेक्टरानो गंगार साइस ना मा साइस होनो बेखौ जालाबायसां नै जाला टेन्ट' जोब्बाय लांफैबाय नोङो जुइससो मोनलोंदों मेंग' जुइस ए ओमफ्राय मायावथो रानगोन दा मोनायावसो रानसै ओमफ्राय फुंनिफ्रायनो ओंखाम जायाखै मा अबस्था जानानै दं होनलाय जि फाग्ला गोजा जोंना डाइरेक्टरा ओंखामबो जाहोआ माबो जाहोआ नै दसे जिरायबाबो लेंथाबगासिनो दं जि गाज्रि जाबाय मा होनबावनो दे आइदै गानजानाय एथ'नाय लोगो ओंखारदो गनेश ओंखारनानै नैबे सिसिब'आवजों फैबाय था नैबेजों नैबे खनाजों ओइ नोंजों फैनांगोन दां नै ओरै बिदिनो दस बालाखौ ओंखारथार दे ओरैजाय ओंखारथार नै बेसरा ओंखाम उखैनानै बेरायनो हाला रानथाबजोब्बाय निजोम गेन्द्राया जाला जाहोआ मायाबो दाबो जा फाग्ला गोजा जाहोआनो ओंखामखौनो 3टा 4टा 5टा जालायलायसै जाबोदों मोनजाया नालाय एक्टराबो मोनजाला दानथाबजोब्बाय गासिबो नों नारबाय आं हगारबाय हगारना होबाय ओंखाम जानोसैलै जाला एबाराव डिरेक्टरानो सुट लासिगोन जाला अबस्था रावनाबो नायजाला गैला दामफ्ले दुमफ्ले जिरायजोब्बाय नै बिथांमोना ओंखाम उखैजोब्बाय रानसावसाव जाजोब्बाय नै ओंखाम उखैनानै गाबनोसो ओंखारबाय नै नै एबाराव न'आव लालायबाय लकेसना आवबो नायजाला आरो मानसिफ्रा ओंखाम उखैनाया खहे खथे जाजोब्बाय फाइनालि रायजोफोर नै दानिया जोबनायनि लामायाव फैबाय मेंबाय दाबो ओंखाम गैया नायजाला हनै हालफ्रा ओंखाम उखैनानै रावनावबो नायजाला गिदिरा फिसा जालायबाय गैला अबस्था काहिल जाबाय अबस्था नाय नैबे बेरायाव बरिया जागोन नै नैबेबो लाबाव नागिरबाय आरोबाव गाइसमोन दासो मोनजाबाय ओंखामानो गैबावा आंना ओमफ्राय मालाय बिसोरासो मोनजाग्रोबाय जाखावदो दासो मोनजानाय खोथा खालायजोब्बाय नै दे बुरजा जाना लाखा गासिबो स्रायाव जिद्रायावनो फाखायावनो होलागाव